देरहासारा जे 13था साहा बागान बानायदों हाग्राखौ धंस' खालामनानै, बिनि सायाव मानो बाथ्रा बुङाखै? लाख लाख बर' फिसाया हा गैजाया, खिन्थु लाख लाख बिगा हाखौ दिनै बिपिएफनि लिडारफ्रा डिस्ट्रय खालामनानै साहा बागान, राबार बागान बानायदों, बिनि सायाव मानो बाथ्रा बुङाखै? बे बेसेबां माने हारि सिबिसुला दावराव देख्रेब बायदिया बावहायनो मिथिनो हायो। दावराव देख्रेबा लाजिदोंना लाजिबाखै? गाव सासे बिपिएफनि एडभाइजार बियो। हाग्रामाया दे गावनि बिहावनि नामाव 150 बिगा फरेस्ट, रिजार्भ फरेस्टखौ डिस्ट्रय खालामनानै साहा बागान खालामदों, दावराव देख्रेबा बिनि सायाव मानो बुङाखै? प्रमिला रानिया जे गावनि गुबुन सासे मानसिनि नामाव, प्रमिला रानिनि नामाव नङा, गुबुननि नामाव, बेबो जोंनाव रेकर्ड दङ, वाइल्ड लाइफ मा होनो चक्रशिला वाइल्ड लाइफखौ धंस' खालामनानै साहा बागान बानायदों, बेखौ मानो जोंनि दावराव देख्रेब बाबुआ, दावराव देख्रेब ना दावराव सेख्रेब, बियो दिनै मानो सनमान हकारै बेखौ जोङो दिनै मान होनो लुबैयाखै गागि दैदेनगिरि होननानै? आरो दावराव देख्रेब बायदि सासे गोसो देख्रेब ख्रेब गोसोनि मानसिया, देरहासारा जे 13था साहा बागान बानायदों हाग्राखौ धंस' खालामनानै, बिनि सायाव मानो बाथ्रा बुङाखै? लाख लाख बर' फिसाया हा गैजाया, खिन्थु लाख लाख बिगा हाखौ दिनै बिपिएफनि लिडारफ्रा डिस्ट्रय खालामनानै साहा बागान, राबार बागान बानायदों, बिनि सायाव मानो बाथ्रा बुङाखै? बे बेसेबां माने हारि सिबिसुला दावराव देख्रेब बायदिया बावहायनो मिथिनो हायो। मैयानि साना 6 मार्च 2025 मायथाइया जोंनि बड'लेण्ड हालामनि थाखाय जारिमिनारि मोनसे सान जानानै थाबाय। मानोना बे सानाव जोंनि मानावगेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि सरकारा नाजाथाबनानै सिखनाजार बा सिखना जोहोलाव नेसनेल पार्कखौ जोङो दिनै गायसननो हाबाय आरो बियो अफिसियेलि नटिफिकेसन जाबाय। बे जोंनि थाखाय गोजोनथावना बाथ्रा। बिथां मानावगेदेर प्रमद बर'नि दैदेननायावनो जोंनि सरकारा मोननै नेसनेल पार्क बानायनो हाबाय। 2021 मायथाइनि 5 जुनखालि जोङो रायमना नेसनेल पार्कखौ गायसननो हादों आरो दिनै मैयानि अक्ट'आवहाय 2025 मायथाइनि नैबे मा होनो 6 मार्चआव जोङो सेकेन्ड जोङो नेसनेल पार्कखौ गायसननो हाबाय। गतिके खोब रंजाथावना बाथ्रा बे जोंनि थाखाय आरो बेयो जोंनि बर' हारिनि थाखाय, बिटिआर बासिनि थाखाय मोनसे बोर जानानै थासिगोन। सार, थांनाय माखासे सिगां नेसनेल पार्क फोसावजाखांनायनि उनावबो जोंनि रायजो राजाफ्रा बेवहाय इलिगेलि मोनसे एनक्रसमेन्ट खालामदोंमोन। बेखौ लानानै नोंथांमोना रायजो राजाखौ खावलायनायजों फैफिननो खावलायदोंमोन। नाथाय ससियेल मिडियाआव जों नुदोंदि एभिक्सन खालामनायनि बाथ्रा बायदि बायदि सोंखारिनायखौ जों नुदों, सार। इभिक्सन आरो इजेक्सन, बेवहाय मोननै सोदोब दङ। जोङो जाय मानसिफ्रा बिपिएफनि थुनज्लायनायावहाय हाग्रा बंग्रा धंस' खालामनानै दिनै बिटिआरखौ फोजोबस्रांनायनि थांखि लादों, बेफोरबायदि मानसिफोरनि थुनज्लायनायनि थाखायनो दिनै हाग्राया जोबस्रांलांदों आरो बिथांमोनखौ बुजाय आजाय दिनै जोङो लाबोफिननो हागासिनो दङ। मैया जोङो बे नेसनेल पार्कनिफ्राय 28था न'खरखौ जोङो लाबोनानै गुबुन जायगायाव रिहेबिलिटेट खालामनायनि थाखाय बेब'स्था लाबाय। बिनि सानसे सिगां 40 न'खर, बिनि सानसे सिगां 33 न'खर आरो दिनैबो गोबां न'खरा बेवहाय ओंखारख्लायबोगोन। आरो बिथांमोननि राहा लामानि थाखाय हा गैयै मानसिफोरनो हा होनायनि राहा लामाखौ जोङो बानायगासिनो दङ। नाथाय दुखुनांथाव बाथ्राया जादों, जोंनि माखासे थै सोबग्रा, गावखौनो बर' लिडार होननानै बुंग्रा लिडारफोर दङ। बे लिडारफोरा दिनै बर' हारिखौ फोजोबस्रांनायनि थांखिजों राजखान्थिनि महर होनानै हाग्रायाव थांनायनि थुनज्लायगासिनो दङ। बे जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा। जोंबो नायगासिनो दङ सोर मा बुंदों, मा बुङाखै। फिथाइखौ गावनो गाव मोनगोन। सार, दावराव देख्रेब बिथाङाबो गोबां बाथ्रा बुंदों, सार। दावराव देख्रेबा मैया मोनसे मिडियानि गेजेरजों, आं दासिमबो थर'लि नायजोबाखै, नायगोन आरो बिथांनि जा बुंनाय मोननैसो सोदोबखौ आं खोनादों। जोंनि सरकारा हाग्रायाव थानाय मानसिफोरखौ गावथारदों होननानै बिथाङा बुंदों। बिनि थाखाय जोङो बिनि सायाव जोङो सावरायगोन। गाबोन जोङो अफिसियेलि सावरायगोन। अफिसियेलि सावरायनानै अफिसियेलि बिथांनि सायाव जोङो मा होगोन, केस होगोन, बेखौ जोङो थिरांथा लागासिनो दङ सिङाव। दावराव देख्रेबखौ बे बाराव जोङो नागारा। जों बहुतबार निमाहा होबाय गावनि सासे गागि बर' दैदेनगिरिमोन होननानै। आरो बिथाङा दे सासे काराप्टेड लिडारमोन, बेखौ उपेन एबसुनि समनिफ्रायनो जोङो मिथिबोखादों। मानोना मानाव गेदेद बड'फा इउ एन ब्रह्मनि समाव बिथाङा रां भान्दारिमोन आबसुनि। बे समाव बिथाङा माबायदि कारापसन खालामदों, खालामाखै, बेनि सायावबो जोङो सालिजारि खालामगोन। आरो बिथाङा मैया जे जोंनि सरकारखौ, मानगोनां प्रमद बर' बिथांनि दैदेननाय इउपिपिएल सरकारखौ हाग्रानि मानसिफोरखौ गावदों, गावथारदों होननानै बुंदों, बिनि सायाव जोङो कर्ट केस होनो थाखाय राजि जानानै दङ गभमेन्टनिफ्रायनो। जायफोरा खालामगासिनो दङ, माबा मोनसे आयेननि राहा लागोन नामा नोंथांमोना? गिबियाव जोङो खावलायगोन। खावलायनानै जाय मानसिफ्रा सरकारनि खावलायनाय लेखा हाग्राखौ नागारनानै फैगोन, बिथांमोननो जोङो हा होनाय, लेन्ड, हा गैजायै मानसिनो हा होनायनि बेब'स्था लादों आरो होगासिनोबो दं। आरो बेजों लोगोसे जोङो माबाफोर अनसुंथाइ होनो हायो नामा, बेखौ जोङो सावरायगासिनो दङ। आरो होनो हायो नामा नङा, होगोन, बेसेबां बिबांनि होनो हागोन बेखौ जों फाइनाल खालामनो हायाखै, खिन्थु होनाया कनफार्म। दा बिथांमोननिफ्राय जोङो एकाउन्ट नाम्बारखौ नागिरगासिनो दङ। बिथांमोना एकाउन्ट नाम्बार जमा होनांगोन, बे एकाउन्टआव हाबजोबगोन थाखाया, जों जेसेबां अनसुंथाइ होनो हायो। बेनिफ्राय जायफ्रा फैया, बेनि सायाव नेसनेल पार्क जानायनि उनाव काउन्सिला बेवहाय आखाइ थाया। बेखौ प्रटेकसन होनायनि दायथ'आ स्टेट गभर्नमेन्ट आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि आखायाव थागोन। स्टेट गभर्नमेन्ट, सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ फरेस्टनि आयेन बायदि बिथांमोननि सायाव मा एक्सन लानांगौ लागोन। आरो बै समाव जोंनि बिटिसि सरकारखौ दुसिनो मोननाय नङा, बिथांमोना जोंनो हा होयिनि थाखाय जों बिदि बेब'स्था लानो गोनां जादों होननानै बदनाम खालामनो मोननाय नङा। बेखौ दिनै नोंथांमोननि मिडियाजों आं रेकर्ड हिसाबै बे बाथ्राखौ जनसाधारननि खाथियाव फोरमायथिना होनाय जाबाय। सुलुंनिफ्राय मिथिनो मोनदों जे हेंथा दोलोनि सोद्रोमाफ्रा बै जायगायाव थांनानै। दा हेंथा दोलोनि मानसिफ्रानोथ' थुलुंगा होगासिनो दङ। आरो दावराव देख्रेबा लाजिदोंना लाजिबाखै? गाव सासे बिपिएफनि एडभाइजार बियो। हाग्रामाया दे गावनि बिहावनि नामाव 150 बिगा फरेस्ट, रिजार्भ फरेस्टखौ डिस्ट्रय खालामनानै साहा बागान खालामदों, दावराव देख्रेबा बिनि सायाव मानो बुङाखै? प्रमिला रानिया जे गावनि गुबुन सासे मानसिनि नामाव, प्रमिला रानिनि नामाव नङा, गुबुननि नामाव, बेबो जोंनाव रेकर्ड दङ, वाइल्ड लाइफ, मा होनो, चक्रशिला वाइल्ड लाइफखौ धंस' खालामनानै साहा बागान बानायदों, बेखौ मानो जोंनि दावराव देख्रेब बाबुआ, दावराव देख्रेब ना दावराव सेख्रेब, बियो दिनै मानो सनमान हकारै बेखौ जोङो दिनै मान होनो लुबैयाखै गागि दैदेनगिरि होननानै? आरो दावराव देख्रेब बायदि सासे गोसो देख्रेब ख्रेब गोसोनि मानसिया देरहासारा जे 13था साहा बागान बानायदों हाग्राखौ धंस' खालामनानै, बेनि सायाव मानो बाथ्रा बुङाखै? लाख लाख बर' फिसाया हा गैजाया, खिन्थु लाख लाख बिगा हाखौ दिनै बिपिएफनि लिडारफ्रा डिस्ट्रय खालामनानै साहा बागान, राबार बागान बानायदों, बेनि सायाव मानो बाथ्रा बुङाखै? बे बेसेबां माने हारि सिबिसुला दावराव देख्रेब बायदिया बावहायनो मिथिनो हायो। गथिखे हारिनि थाखाय बिथाङा सासे फाबनि थान्दैसो। सावनि थान्दै, फाबनि थान्दै होनोब्ला जों दावराव देख्रेबखौ बुंनांगोन। क'क्राझार सहरनि गथ'सा लाइमोनफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझाराव गिबि खेबनि थाखाय गोदानै बेखेवदों इउनिभार्सेल गेम जन मुंनि मोनसे डिजिटेल गेलेमु सेन्टार। क'क्राझार सहरनि ग्रिन फिल्डनि साखाथि it's Bhabanipur JD र'डनि लामा सेराव गोदानै बेखेवबाय इउनिभार्सेल गेम जन। गोसो गुदुं गथ' एबा लाइमोनफोरा बे गेम जनाव फैनानै रंजानाय लाफैनो हागोन। गोदानै बेखेवनाय बे इउनिभार्सेल गेम जनाव गुबुन गुबुन रोखोमनि गेमफोर, जेरै horse riding, claw machine, virtual reality, hammer, air hockey, pirates, frog, mug, shooter, bike racing, car racing, basketball, fencing बायदि बायदि गेलेमुनि रंजानाय लाफैनो हागोन। बेनिखायनो गाव गावनि गथ'फोरखौ गोदानै बेखेवनाय बे इउनिभार्सेल गेम जनाव दान्दिसे सम लाबोनानै गुबुन गुबुन रोखोमनि गेलेनायनि खाबुखौ बाङायल' फिस होनानै रंजानाय लाहोनो हागोन।